एमपि बिसायख'थिनि फिथाइयाथ' दानो क्लियारखा बेसेबा बुरजा भटआव देरहागोन कारन आगोलाव जेब्ला सरकार दङमोन अब्लाबो बिपिएफनि केन्डिडेटआ भट मोनाखै आरो दाथ' बिथांमोननि ना सरकार दङ ना मा दङ अबस्थाया बिराद गाज्रि बिथांमोना सरकारा मोनफ्रोमबो समस्तियाव स्टेडियाम गायसननाय जि हाबाफारि लादों बेखौ थाइखाजरायाव दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो साननैसो उनावनो बेवहाय स्टेडियाम लुनाय खामानिया जाफुंगोन आरो बेनि गेजेरजों साहा ओनसोलनि फरायसाफोर लाइमोनफोर जायफोरा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानो सानो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन आरो बोसोरफ्रामबो बे ओनसोलाव मोजां मोजां माखासे गेलेनाय गेलेमु आयदानि हाबाफारि जायो रायजो राजाफ्राबो मोजाङै स्टेडियामाव जिरायनानै बे गेलेनायफोरखौ नायनो हागोन दा बिनि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन आङो साबायखर बावदों जोंनि इएम बिथां आरो एमएलए बिथांमोना जों बिसायख'थिनि समाव जेरै बुंदोंमोन जे जोंनि खामानि मावनाया साहा ओनसोलनिफ्राय जागायनांगौ खोला ओनसोलाव गोबां समाव डेभेलपमेन्टनि खामानि जादों नाथाय साहा ओनसोलाव जायाखै दायो साहा ओनसोलाव जेएमनि दै होनाय दालां बानायनाय लामा बानायनाय माखासे इरिगेसननि स्किम लाबोनाय गोबां खामानिया दिनै चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव जागासिनो दङ आरो रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ मोननो हादों दा बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों आरो बेवहाय दिनै 12,000निख्रुइ बांसिन बिपिएफनि आरो गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफ्रा फैनानै जोंनि हान्जायाव जइन जाफैदों आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों दिनै बोसोरथाम जि UPPLनि सरकार बेवहाय रायजो राजाफ्रा मोननो हाबाय खेबथाम भट होनानै बिपिएफनि समाव ना गोजोन लाबोनो हादों ना मोजां थासारि लाबोनो हादों ना खौसेथि लाबोनो हादों ना जौगानाय लाबोनो हादों नाथाय खेबसेल' UPPLनाव भट होनानै सरकार लाबोनानै दिनै गोजोन थासारि फैबाय रैखाथिखौ बयबो मोनबाय दिनै आर्मि पुलिसनि कुनु उपद्रब गैला आरो बेजों लोगोसे सोलोंथाइनि थाखाय रांखान्थि जौगानायनि थाखाय मोजां मोनसे थासारि बयबो मोननो हादों दा बिनि थाखायनो UPPLआव बयबो लोब लोब फैदों आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथिया बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै मोनसे जारिमिनारि मोनसे साक्सेस लानानै बिथाङा देरहालांनो हागोन आरो जि मोनसे नरेन्द्र मदि बिथांनि थामथि जि सरकार बेवहाय जोबोद गोख्रोङै जोंनि ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावहैनो हागोन एमपि बिसायख'थिनि फिथाइयाथ' दानो क्लियारखा बेसेबा बुरजा भटआव देरहागोन कारन आगोलाव जेब्ला सरकार दङमोन अब्लाबो बिपिएफनि केन्डिडेटआ भट मोनाखै आरो दाथ' बिथांमोननि ना सरकार दङ ना मा दङ अबस्थाया बिराद गाज्रि बिथांमोना ओंखायनो जों थाबैनो फोसावगोन